गिबियावनो आङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोन खौरांगिरि बेवहाय खौरां लाफैनायनि थाखाय साबायखर जासिगोन आरो दिनै बेखौनो बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि सायाव जि सांग्रांथि मेल लादों एवारनेस खालामबोगासिनो दं खोब बेयो बर' फरायसाफोरनियाव बर' बिमा बिफाफोरनियाव बियो इफेक्ट जादों। बेवहाय बयबो बिमा बिफाया नोजोर लाखिदों गावनि फिसाफोरखौ आरो बिमा बिफानि जि मटिभेसन बा बिमा बिफानि जि खावलायनाय आरो नोजोर लाखिनाय बेजों जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा दावगानो हादों। दा बेखायनो दिनै जोङो रसमेरि बसुमतारिनि खौरांखौ जोङो दाखालिनो मोनदों नाथाय फैनो हायाखैमोन। दिनै सम मोनसे गोरोबहोनानै सफैबाय। बेवहाय रसमेरिखौ लोगो मोनबाय आरो बिनि आंगो बिफाखौबो लोगो मोनबाय आरो बेवहाय बिमा बिफा आरो फिसाजो साथामनि गेजेराव जि मोनसे गोसो गोरबोजों गोरोबलायनायनि गेजेरजों फिसाखौ जे सासे सुबुं सम्पद दानांगौ एबा फुंखा सुबुं बानायनांगौ बेवहाय बिसोरजों सावरायनानै जोङो मिथिनो मोनदों आरो थारैनो नंगौ। आरो दिनै रसमेरि आरो रसमेरिनि बिफाजों लोगोसे थाफाजाबनानै नोंथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसुला फरायसुलि आरो फरायसुला फरायसुलिनि बिमा बिफाखौ जोङो खावलायगोन थारैनो सासे सुबुं सम्पद दानांगौब्ला बा थारैनो सासे फुंखा सुबुं जुदि जों सोरजिनोब्ला खोब नाजानांगोन। माखासे हुदा बानायनांगोन जाय हुदाफोरा थांनानै इयुनाव सोलायनानै मोनसे आखुथाय सोरजियो आरो बिनो इयुनखौ सोलायहोयो। दा ओंखायनो इयुनखौ सोलायहोनो हानाय इयुनखौ मोजां फारसे लांनो हानाय जोंनि बिमा बिफाफोरा मोनसे बिफाव लानांगोन फिसाफोरनि सायाव आरो अब्लानो जोङो रसमेरि बायदि जाफुंसारनो नाजानाय फरायसुला फरायसुलि मोननो हागोन आरो सोरजिनो हागोन बेखौ मिजिंथियो।